बुंदों आरो उदालगुरि समस्ति दानांगौ। बेयाव खुनु कम्प्रमाइस गैया। खुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बे कनस्पिरेसिखौ जोङो मानिनाय नङा आरो बे बाथ्राखौनो आं दिनैबो फिन स्पस्तयै आङो बुंफिनबाय। गोजोन्थों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालनि जि डिलिमिटेसन समस्ति दाफामनाय, बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मेलेमजिबिफोरनि बेयाव मेल खुंदों आरो ससियेल अर्गेनाइजेसन, माहारियारि आफादफोर आरो गोबां बेयाव इन्टेलेक्सुयेल प्रफेसार, प्रिन्सिपाल आरो गोबां जोंनि रोंगौथि गोनां, जायफोरा माहारिनि फारसे जेब्लाबो माने बाथ्रा सानो बा सावरायो, बिथांमोना बाहागो लाफैदों। गुबै जि मोनसे जोंनि जि एजेन्डा, बे एजेन्डाया जाबाय जे थांनाय 20 थारिखआव फोसावजानाय भारतनि बिसायख'थि आय'गा जि फोसावबाय जि द्राफ्ट माने डेलिमिटेसन, बिनि सायाव चिरां जिल्लानि सिदली, चिरां आरो बिजनि मोननै जि समस्ति दङ, बे समस्तिखौ जेरैबायदि बेयाव डेमार्केट खालामनाय जादों, बे डेमार्केसना बे प्रपारलि जादोंना जायाखै, जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज, जोंनि पलिटिकेल जि राइटनि बाथ्रा, राजनितिक जि अधिकारनि बाथ्रा, बेजों सिदली चिरांखौ जेरैबायदि एसटि खालामनाय जादों, बिजनिखौ जेनेरेल दोनदोंब्लाबो बेयाव बर' बा ट्राइबेलनि देरहानाया रोखा जागोन ना जाया आरो गासै आसाम नाङै बे जे द्राफ्ट मोनसे जि माने खसरा, बिनि सायाव मोनसे एनालाइसिस आरो बयनिबो जिखिनि माने अपिनियन, रिकमेन्डेसन, रायजो राजानि इन्टेलेक्सुयेलफोरनि जे एनालाइस आरो साननाय, बेखौ जोङो खोनासंबाय। बे गासैबो तथ्यखौ आधार हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 9 तारिख जुलाइआव बरमायाव जोङो बर'नि माहारियारि आफादफोरनि मिरु लेभेलनि जों मोनसे स्पेसियेल जथुमा खुंगोन आरो 10 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै माहारियारि आफादफ्रा ज' लोगो नांनानै भारतनि बिसायख'थि आयगनो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। जोंनि स्टेन्ड आरो जोंनि डिमान्डआ क्लियार। बे जाबाय जे क'क्राझार लकसभाया एसटि जानांगौ आरो उदालगुरिया गोदानै मोनसे लकसभा सृष्टि जानांगौ। बेयो एज पार दा 2007 जि डिलिमिटेसन कमिसन अफ इण्डियानि जि draft proposal, as per the spirit of the BTR, BTC creation जानाय आरो बिटिआर सुक्तिनि उनाव सिक्स सिडुलनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै डिफुआ जेरैबायदि डिमा हासाव आरो कार्बि आंलं मोननै सिक्स सिडुलखौ लोगो नांनानै सयथा बिधान सभाजों मोनसे लकसभा दाजादों, क'क्राझारखौ एसटि खालामखांनायनि उनाव बा क'क्राझार लकसभा दाखांनायनि उनाव आग्लायनानै थानाय बा आद्रा मोनद' बिधान सभा समस्तिखौ लानानै उदालगुरि नामजों जोङो लकसभा नांगौ आरो बेयाव दरं नामजों 11था समस्ति, largest population, largest voter, six schedule आरो नन सिक्स सिडुल मिक्स खालामनानै जि मोनसे लकसभा दादों, बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दङ, बेखौ जों अप'ज खालामो। जोंनि स्टेन्डआ क्लियार। जोंनि 27 मार्च 2023नि इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो होनाय मेम'रेन्डाम आरो दिनैनि स्टेन्ड बे clear. Interlocutory petition Supreme Court of इण्डियायाव जोङो होनाय जादों आरो बे सोलिगासिनो दङ। खननै हियारिं जाबाय आरो बे बेलायाव इलेक्सन कमिसन अफ इण्डिया, भारत सरकार, आसाम सरकारनो सुप्रिम कर्टनिफ्रायबो नटिस हरनाय जादों आरो बेफोर प्रक्रियाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। बिटिआरआव 15था समस्तियाव 10थाया एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ। बिधान सभायाव मोनद'आ रिजार्भ जाबाय। गोदोबो दङमोन मोनद', दाबो मोनद' दङ, बे बाङाखै। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जोङो भेरि माच सिरियास आरो गहपुरा एसटि जानांगौ, मरिगावा एसटि जानांगौ, डिमरियाखौ एससि खालामनाय जादों, जागिरडखौबो एससि खालामनाय जादों। नांजाबलायनाय मोननै समस्तिया बोरै एससि जानो हायो? जि डिमरियाव माने कार्बि माने टिवा आरो बर'नि पपुलेसनानो 1 लाखनि बारा, जि गहपुराव मिसिं, बर' आरो कार्बिनि पपुलेसनानो 1 लाखनि बारा, बेबायदिखौ दिनै माखासे ओनसोलाव माखासे समस्तिखौ जोंखौ मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामनाय जादों। बोखाव बोखाव जों जेराव डिसाइडिं फेक्टर, बे फेक्टरखौ जोंखौ माने खमायनानै जोंखौ बेयाव दुरबल खालामनाय जादों। बे बाथ्राफोरनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। सार, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों एबसु आरो इउपिपिएलनि थाखायनो समस्ति दाफुंनाया एसे गोरोन्थि जादों होननानै बुंदों। सार, बेनि सायाव नोंथाङा? आङो बिथांखौ स्पस्थ'यै बुङो जे बिथाङा बे समाव राजखान्थि गेलेनाङा, राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय बाथ्रा दा बुंथों। बाथ्राया जाबाय स्पस्थ'। दुलाराय बर' फरायसा आफादा डिलिमिटेसन स्टार्ट जानायनि लोगो लोगोनो 27 डिसेम्बर 2022आव माने press note Election Commission of India माने फोसावदों। 1 जानुवारिनिफ्राय दिनै 6 मास जाबाय। बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ। आरो 7 तारिख जानुवारियाव 2023आव एबसुनि बानजायनायाव गासै पलिटिकेल पार्टी, गासै अर्गेनाइजेसन बर'नि चिरां जिल्लानि काजलगाव बे हेडक्वार्टाराव जों सावरायदों आरो बेयाव बयनिबो मतामत लादों। मार्च दाननि 27 तारिखआव इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो जों मेम'रेन्डाम होदों, जेराव क'क्राझार एसटिया बाहाल थानांगौ, उदालगुरि लकसभाया दाजानांगौ आरो बिटिआरआव मर नाम्बार अफ माने बिधान सभा क्रियेट खालामनांगौ होननानै जों स्पस्त'यै होनाय दङ। बिनि उनाव बिथांमोनजों जों सावरायदों। बे जि तथ्य, बे तथ्यफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिथाङा गोसो जायोब्ला आरटिआइ खालामनो हायो। आरटिआइनि तथ्यआव जोङो मा दाबि होदोंमोन कमिसननो, बे दाबिनि सायाव बिथाङा तथ्यखौ नायनो हायो। दा बेखायनो आं खावलायो जे बे समा सोरखौबा हाब्रु सारनाय, सोरखौबा माने रायनाय सोंखारनायनि सम नङा। बिथांमोना बिपिएफ हान्जा बा गासै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सोमावसारदों, भेरि माच पजिटिभ, आङो welcome खालामो। नाथाय सोमावसारनायनि नामाव इलेक्सन कमिसन अफ इण्डियानि जि डिलिमिटेसन प्रक्रिया, बे मोनसे कनस्टिटिउसनेल प्रसेस, बे मोनसे डेम'क्रेटिक, लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे कनस्टिटिउसनेल बेबस्था। आरो बेखौ इलेक्सन कमिसन अफ इण्डिया, भारत सरकार, आसाम सरकारनिसिम जि दाबि होदों, बे दाबि मथे बिथांमोना खामानि मावथों। आरो जोङो खावलायदों जे बर'फोरा इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, जिखिनि पलिटिकेल पार्टिफोर दङ, इउनाइटेडलि बेयाव फाइट खालामनांगौ गावबा गाव प्लेटफर्माव थानानै। आरो आंथ' माने सारप्राइजसो जादों जे आं मिथिनायाव बिर सिलागां बिथांनि जि एनिभार्सारि दङमोन, बे हाबाफारियाव थांनायाव बिथांमोननि दोलोनि गोबां थांदों, हाग्रामा महिलारियाबो थांदों। आरो बे सानखालि सासे क'क्राझार जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै थांदों जाहैबाय जे एबसुजों जोंहा रायलायनांगौ दङ डिलिमिटेसनखौ लानानै आरो ज' ज' खामानि मावनांगौ। चिरां जिल्लानि आगुनि बारग' मन्त्रि बिथांनिनो सासे माने भेरि माच नियारेस्ट, जाय माने बिथांजों थाफायो, बिथांनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां, माने मोनसे इनफरमेसन बा जोंखौ मोनसे आपिल खालामनाय माने खबर फैदों जे मन्त्रि, बारग' मन्त्रि बिथाङा एबसुजों रायलायनो लुबैयो डिलिमिटेसननि सायाव। आंथ' भेरि माच पजिटिभ, खारन जोङो बयबो पलिटिकेल पार्टिजों रायलायगोन। नाथाय बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै जुदि एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि सोंखारियोब्ला, एबसुआथ' नैबे डिलिमिटेसन प्रक्रियाजों जोंहा माने बेबायदि रिजार्भेसन थानो मा गोनां? जातिनि सार्थआव, बड'लेण्ड आन्दलननि सार्थखौ नायनानै, जोंनि जारिमिनखौ, जोंनि अस्तित्व, जोंनि फिउचारखौ बिथा खालामनानै, जोंनि प्रभुत्व, जोंनि रयखा कबसखौ, आहमा रयखा कबसनि बाथ्रा बुंदोंब्ला, आसामाव असमियानि रयखा कबसनि आसाम आन्दलननि 6 नम्बर दफायाव दङब्ला, एनआरसिनि बाथ्रा बुंदों बिथांमोना, इन्द' बांला बर्डार सिल खालामनायनि बाथ्रा बुंदों, दिनै खिलन्जियानि रयखा कबसनि बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों, बर'नि रयखा कबसनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रथम आरो first, our duty is the first and foremost duty is to protect and to माने protect the rights and privilege of the Bodo community। आरो बे खामानिखौनो लानानै जों मावगासिनो दङ। बेयाव जोंहा खुनु 1% इन्टारेस्ट गैया, खारन जोङो पलिटिकेल पार्टिबो नङा, पलिटिकेल अर्गेनाइजेसनबो नङा। जोङो माने पलिटिकेल इन्टारेस्ट लानानै खामानि मावग्रा आफाद नङा। जोंहा जाबाय जातिनि इन्टारेस्ट, जातिनि खैफोदाव, जातिनि क्राइसिसआव, जातिनि सार्थआव बर'नि इन्टेलेक्सुयेल माहारियारि आफादफोरखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावगोन। आरो सोर मा बुङो बुङा, बेजों खोथा गैया। आं बेखायनो बुंदों जे बर'आ इउनाइट जानांगौ, क्राइसिसनि समाव मोनसे भइस भारतआव जोङो दैथायहरनांगौ। राष्ट्रपतियानो जा, प्रधान मन्त्रि, न'खर मन्त्रि, इलेक्सन कमिसन अफ इण्डिया, आसामनि गिबि मन्त्रि, आसाम सरकार, बयबो जाहाथे मिथिथों जे बर' हारिया बे समाव फंसे बाथ्राजों, फंसे गारांजों बर'नि राइटस एन्ड प्रिभिलेज, बर'नि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंदों। आरो उदालगुरि समस्ति दानांगौ, बेयाव खुनु कम्प्रमाइस गैया। खुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बे कनस्पिरेसिखौ जोङो मानिनाय नङा। आरो बे बाथ्राखौनो आं दिनैबो फिन स्पस्त'यै आङो बुंफिनबाय। गोजोन्थों।